थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' दिनैनि रस भिडिअ जोबोद धामाका जागोन थ' जोबजासिम नायाबा इन्टारेस्ट मोननाय नङा आरोना थ' बांद्राय बुकिबाय थाला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै नै दाउज्रामब्रा नै बिदिसो गानदोंमोन आं मा जाखो बिदि गाननायालाय लाजि गैयिफोर सिफा खयनायफोर बाजैयासो मोनथिसिगौलै मा खयला खयलि मा एसे बार बारदोंलैना माने आपेल फिथाइयानो मावग्लुंजोबलांदो बार बारनायजों जानो हागौ बे आपेल फिथाइ मावनायखौ नुखाबाय नुना मा जानो बिनिथ' धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना थ' बिदिब्ला एसे नायना लादो बे मा बुंखो लंथंखुना मोसा मानो होबावखो फाग्ला फाग्ला बुंहरानोलाय आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायदो बे मा बुंखो वाव गरमथार हुना लाथार धामाका कमेन्ट बेखौ एसे नायदो बे मा बुंखो गोजौनिखौ मानो गानबावखो पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ आईएएस बनो और देश को संभालो लेकिन नहीं मोसायो एकदम बारे हाथियारखौनो गोरा जाखानायसो मोसाना होयो सुदै गलाय लाङोलै ओरैनो हाग्रा गेजेराव दोङो बोरैबा गियार कन्डिसन नांनाबा आंहासो हेन्देल मारिलायनांगोन आरो Agur bunia gedena polendi kapanang megon besang ma kau hekene nangne आच्छा माने बे थग्रोङा गन्थंदो मोदोम सुबाय आरोना जेन'बा जानो हागौ गन्थंदो मोदोम सुनायखौ नुखाबाय बे थग्रोंखौहाय नुना मा जानो बिनिथ' धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना थ' बिदिब्ला एसे नायदो बे मा बुंखो जाला बे आसोलना लुगैनाया नै आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायदो बे मा बुंखो सोला गारा नुखायो माथो नोंखौलाय मजा लागाय बेखौबो नायना लाबानो जाबाय एसे धामाका कमेन्ट बे मा बुंखो सेस थग्रोन मावखादो नों बेखौनो नाफेरजोबखा नै आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायदो बे मा बुंखो सोला फाग्ला बेखौबो नायबानो जाबाय एसे धामाका कमेन्टखौ बे मा बुंखो खम गेसाव मोनामलायदों बे ना थग्रोन आं बायोहाय बारा गिदिरखौ आंजों बिदिया जानाय नङाहाय आं सहायनो हानाय नङा सोर सहायनो हानो इसेबां गिदिरजोंलाय मानसिफोरानो फिसा फिसा इसेबां गिदिर हाथियारखौ मा खालामनो लादोंब्रा जानोसो लादोंना ना गावलायनोसो लादों इसेबां गिदिर हाथियारखौ मा खालामनो लादोंब्रा जानोसो लादोंना ना गावलायनोसो लादों गावलायोना जायो बिसिनि बाथ्रासै बे धामाका कमेन्टखौ नायना एसे इन्टारेस्टिं लादो आरोना बे मा बुंखो बाथोनल' जादे माबा माबि एवनानै जादाङा आरोबाव एसे धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो एफा गिदिर नै बेखौबो नायना लाबानो जाबाय धामाका कमेन्टखौ बे मा बुंखो जानोना सोना लानो नोंलाय नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो उन्दुनायाव लाग्रासो खोमा नायसाबदो आरोना बे धामाका कमेन्टखौबो एसे बे मा बुंखो नोंनाव हाबजागोन ना हाबजाया बे फान्थावा डार्लिं फाग्ला फाग्ला बुंहरानोलाय नै आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायदो बे मा बुंखो जानोना उन्दुनायावसो लाफागोन बे
तो लोगोफोर बेनोमोन आरोना दिनै रस भिडिअ माने धामाका भिडिअ नेक्स्टआवहाय माबाफोर धामाका भिडिअ मोनबा लाना फैलायसिगोन आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जायफ्रा चेनेल गोदान हाबदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थ' बिदिब्ला नेक्स्ट धामाका रस भिडिअ लोगो मोनसिगोन गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय दे मिन्थिबायना थ' बाय आरोना बिदिब्ला